बा मेरासो नै जालायबाय गानफ्रा हो ओरैबो गान दामजोबलायबाय नै औब्रा बाजै फुजा बोथोरा सफैलायबायना नै ओमफ्रायथ' मा बोर बिगोनलै बाजैखो थोद जाम्बा खिन्था जालाबायो बोर बिनायखौनो हो आइया खिन्थालायबावा नामा बा देलै दे मालायथ' ओमफ्राय गोसथोनायाबो दंखायोबा आदानि थाखाय नोंसोर सानैजों मोनलायथारथोंनि बोर बिखाथारदोलै बाजै ओरैनोथ' मोननायाथ' मोनखाबाय थेवबो माने बाजै जेबो हेंथा दा फैथारथोंसै आरोना नोंसिनि जिउआव नै मेहेर बेफोरखौलाय आरो मा सानबाय थानो दे मालाय इसोरा जा हरो मालाय सानखान्सो हरखाजोबो ना आरोथ' आंनि जिउआव माबा मोनलायनांगौ दंबाथ' मोनखागोनानो ना माथो इसोरा जि हरो मोजाङानो खालामखायो दे बयनिबो जिउआव दे बाजै दे नोंसिनि दिनसै ना नोंसोरल' मोनलायथारथोंसै आरो जेब्लायबो जागोन र' आसोल जागोन माथो टेनसन लाबाय थादों नों दानिनो नोंबादि जाखागोन दांलाय मानोना सानस'नाया आंना स' स्विट बे आं बिनि नंगौथ' आरोलै आयै आंहालाय आफा शिबनाव मा बोर बिबावनांगौ जाखोलै बाबा शिबनाव माथो जायखौ बोर बिदोंमोन बेनो लांफिनबायबा आफा इसोरा सोरनि थाखाय बोर बिबावनांगौ जाखो दे दा बाजैमोनखौ नुबा गोसोखांलायोलै बोरैबा हाथरखिखौसो गाज्रि मोनथारो गोसोखौनो मालाय आदाजों बाजैजों बेसेबां हेपिना नांलायबाबो रागा जोंलायबाबो दसेनो गोरोबो दसेनो मालाय इन्ट्रेस्ट आरोना गावबागाव लाइफआव मा जाबावगोनलै मेहेर खाफालावनो गैस्राया होनजाखायोना माथो सिंगेल लाइफसो जाबाय आंना ओमफ्रायथ' नै खोनासंखा मेहेर मा जाखो बाजै मा जाखो नङा लोगोफोरजों थांनानै जानला मानला दा खालामहैखा फुजा दिनफोराव ओइ मा खालामहैनांगौ जाखो नों मिथिखाया होमबा बाबासिनि फुजायाव जानला मानला लोंला लोंलि दा खालामखा मोनगोनसो नङाबा आंजों जागोनलै बाजै जागोन बेफ्राव आं गैयाना हाथरखि थांनायनि मोनसे निसायानो जोबखायाखै बेफोर निसायालाय आरो मा ओइ ओमफ्राय बाद दे बेफोरखौ बाजै देब्रा नोंसिना बैसागु बोथोरा माला सफैबावनांगौ आंथ' बैसागु बोथोरखौ नेगासिनोलै बाजै थाब फैबा हामसिगौ ने नोंनि आदानि हाबा मोनजासिगोन ना आदाजों बाजैजों हाबा जाथावथाव ने बाजै थुनथुलि नोंबो बिराद दे आरो जागोन ना फैगासिनो खारो माथो गाबनाय दिनफोरालाय सानजों आंजों हाबा जाथावथाव फैमारगौ दे ओमफ्रायथ' लोगोसेथ' नै बैसागु बोथोर जोंनि हाबा बा प्लासानो प्लास हाय बाजै रावनिबो नादि जरिखा दे जेब्लायबो हेपि थादे बेबायदिनो जागोन दे मेहेर ओमफ्राय नोंबो ना बेफोरबायदिनो हेपि थादो मिथिबाय आंनि ममनि मुङा सना नार्जारि बिदिबा नों सनानि फिसाला नाथाय बेथ' जानो हागौ नों मोनथिया खोमा बारा नाथाय जोंना मेदामा फैबाय थाखायो दा एबिया बिमाखौ लोगो हमनोनो अके दे होमबालाय फै बिदिबा रुम नाम्बार 201 आव दङ ओरैनोथ' जों बेखौ बिराद स्पेशल रुमावसो दोननांगौ जायो दायो नोंथांमोना लोगो हमनो लुबैदोंबालाय थांनो हासिगोन जागोन दे जागोन जियानो जा आइखौ नायनानैसो थांगोन आङो नाथाय बांद्राय मानसि थांनायखौ बियो मोजां मोना आं सिगाङावनो खिन्थाना होखाबाय नोंसोरनो नङाबा बांद्राय रिएक्सन खालामनो नागिरो बियो अके आइनो आं मिथिखागौ आं खालि नायगोन र' दे अब्लालाय नोंथांमोना लोगो हमहैनो हासिगोन ओरै ससे सिदा थांनानै लेफ्ट साइडथिंजाय थांबानो मोनगोन रुम नाम्बार 201 अके थेंक्स ओमफ्रायथ' आङो आइनो माबा माबि जाग्राबो लाबोदोंमोन ना बिराद स्पेशल मा आङो जाग्रा लांनो हागोन ना आइनो जाग्राबो लाबोदोंमोन आङो जाग्राथ' लांनोथ' हागोन नाथाय बियो जानाय नङा बाबु नाथाय अब्लाबो आं होबा जागोनदां ओरैनोथ' बे जेबो मोनथिनाय नङा थेवबो नाजानायदो थांबाबो आरोथ' नोंनिनो बिमाबा एसे रिएक्सनफोर होनो हागौदां जागोन दे माइकेल औ एबि बाबा थां बे कारनिफ्राय आं जाग्रा लाबोनाया लायदो आं आइनो लांनो औ दे जागोन सार माबोरै जायगा बेलाय बेफोरो ओमफ्रायथ' आंनि ममालाय बोरो र' बाबु दसेनोथ' ओमफ्राय थांनो हासिगोन माबा मैयासो सासे फाग्लि गोदान लाबोदोंमोन नालाय दा बेहायनो एसे बिराद माबा खस्थ' जादों बेखौ कन्ट्रल खालामनो माने जायबा नोंनि आइखौ नायो बे बेयावनो दंहैयो फैगासिनो र' बोरै थायोब्ला मेदामालाय बेहाय मेदाम सनाया जायगायानो फाग्लि फाग्ला गोजाथार माथो जायखिजाया एसे थाबैनो प्लिज औ र' आंनि ममखौ दोनदों माबोरै मोजांथ' दंना बियो बेहाय दा आरो मेदामनि हालोदानो बिदि जाबायबाय बेखायनो जास्ट शाट आप माइकेल आरो आंनि ममनि हालोदखौ लानानै जेबो दाबुं नोङो सरि एबि बाबा ओमफ्रायथ' बियो बेवहाय बेसेबां खस्थ' मोनो खोमा ना आंनि ममखौ आं बेयाव दोनबाय थानो हाया बिनिफ्राय लानानै थांगोन आं नोंखौ दोननो होथारा आं बेवहाय आबैजों रायलायगोन आं आयौ थाथार फाग्लि हेगारलै जानाय नंला गोनलै आंखौसो हमथाबावदोंलै फुदोलै एबि बाबा बैथिं
दा मेदामाबा बोरै दंलै सयथिबो रायलायनो बाबायलां बाजै बेफोरखौ आरो दा गोसोखांसै मानो मेहेर हो नोंनि लाइफआबो बेयावनो थाद'आखै दाबो जेबोआनो जायाखै आरो थांखांनाय जाथायखौ बावनानै बेफोरखौ गासिबो बावगारजोबदो दे आरो आवगायलांनो नाजादो मेहेर दे नङाबा माब्लाबा समाव जों दुखु मोनलायलाङो नोंखौ बेफोरबायदि नुबाय थाबा लोंनायजोंल'बो जाला दे बिदि दाखालामथार नोंबो आरो जालायबाय बाजै फासन होलायबाय न'आवबो थोखैया रायनो आरो नोंबो रायलायबायसो नोंखौ जों रायनानै बुङाखैथ' अननायजोंसो बुंदों दा बेखौ रायनाय दा सानना बे सैथोखौ गनायथारदो जे हाथरखिया माब्लाबाबो फैफिनला मोनथिखागौ दे आङो नाथाय गोसोआनो फाग्लाना आंना बावनोनो हाया जे बाजै थाथ'दो दे बाजै आं ओंखारलांसैलै लोगोफोरा फन खालामगासिनो ओमफ्रायथ' मिलिसाखौसो लायना दोनफैनोसै मामिखौ आंनिखौ गोसोफ्रा जेला गाज्रि मोनोना मिलिसा मामिनि महरखौ नुबानो बावगारजोबखायो आङो आंनि बियानैखौ नायबा गासिबो बावगारखाजोबो आङो र' मालाबा आलासि जानो लायनानै लाफैनोसै बिफा हर दाहर लानानै फैगोन आङो औ मेहेर आंबो सोलाबथाराखैनो थांनो आयंजोंबो फैफाया गथ'आ मानोबा बिमा गोदान मोननायनिफ्रायनो बिमाया जि अनसैनो मालाय अनबालाय मोजांलै बाजै नाथाय बिमा गदायखौ बारा फोथायलाय लाङालां थेवबो बयबो होनथारबायबा अनोबालाय अनोसै मानोना अलरेडि बिमानिबो अननाय मोनासै दा आरो बिफायाबो डाइरेक्ट गदाय लाबोबाय बोरैबा मोनोलै सानबा बाजै माथो खालामबावनो मेहेर मिलिसाखौ साननानैनो लाबोदोंनो बाजै गोदानखौलाय आयंजों लिंहरो आं गथ'खौ लाबोफाया आयंआबो बिमाजों थाबोयो होनो आरो नोंसोरथ' मोनथिखायो आंहा समानो गैखाया बिनि सायाव र' बिमाय गिदिरा मालाबा थांगोननो थांबानो जाबाय आं दाख्लैसो थांनानै फैदोंलै गस्ला माबा माबि होनानै फैदों आङो मोजां दे मेहेर सम सम नोंबो थां जोंबो थांगोन मालाबा ने माथो बिदिनो देरथोंसै जोंहा नानिया लोगोसे आंनि मेहेर बिबोनांखौ मोनसे मोजां आशीर्बाद होबावनि दे आङो सोरबा समायना मोजां समायना नङाबा गोसोफ्रा मोजांखौ मोनथारथोंसै दे लोगोरि लायो बाजै आशीर्बादफोर होनायखौ लाखानांगौनो बोरफ्रा जाफुंबायो खोमा दे गोसो गोरबोजों होखादों दा औलै बिबोनां गोसो गोरबोजों होआबा सोरबा सा साज्रां होयो थुनथुलिनि आशीर्बादा जेब्लायबो नोंजों थागोन आफा इसोरजों लोगोसे थुनथुलियाबो आशीर्बाद होबावबाय दे अख्रे बाजै अख्रे सिख्ला मोजांखौ लोगो मोनथारदोंसै आङो ने ओमफ्रायथ' गोसो थोलायबानो जाबाय दे थाब थाब आइ कन्टेक्ट माबा माबि हो आंनि बिबोनां एकदम फिदा जाथोंसै सोरबा आंना मा होनोमोनलाय बिजावजालि थेंक इउ बाजै एथ' मोजां आशीर्बादनि थाखाय ने बाय बाय थांथ'नोसै आंहा दे होमबालाय आंहासो मैगं खानो फैनाया नोंजों रायलायनानै बावगारबाय र' बेफोरबायदि रायलायनांगौबोलै ने होमबासो गोसोफ्रा एसे रेजें मोनो दा नंगौथ' र' नै गुथु आं हाथायाव थांना फैनो नोंफाजों आयै नों थां दे नाथाय आं गैया होननानै नों आबैनो माबा माबि खिन्थानांगौबा जारला जागोन दे गथ' मोजां जानाय नङा नङाबा गुसेयावला नों नोंनि आइखौ मिन्थिनो लुबैदोंना बेजों थांनो आं खिन्थानाय नङा दे नों आंनि खोथा मानियाबा आयै आं आबैनोबो खिन्थाया जेबो खामानि मावनायखौ औ दे माथो बेफोरबायदि नों आंनि खोथाखौ मानिनांगौ नङाबाथ' नोंनि आफाखौबो बुंगोन आङो नों आंखौ बुदों नोंनि आइखौ माने आंजों एकदम अख्रा अख्रा खालामदों ना ओमफ्रायथ' नोंनि आफाया नोंखौसो रागा जोंगोन बेथ' नोंनि खोथाखौ मानिनाय नङा आंथ' नोंखौ बुवानायै औ होमबाबो नोंनि आफाया आं बुंब्ला मानिखागोन नोंखौथ' थगायदोंसो सानगोन नों आफाखौ जेबो दाबुङायै आं नोंनि खोथाखौ मानिखायोना दे जागोन दे आरो होमबा औ जों आरो फुजानि प्रसाद लायनांगौ नों आरो बेवहाय आबैखौ आंखौ एरना दाहोखा नङाबा नोंनि आइखौ आंथ' मोनथिखायो नोंनो देखायनाय नङा आङो खिन्थानायबो नङा जागोन दे आयै आरो बे थोरसि दङ माखासे बेखौ नों गेलेनायावनो उनाव आं सुबाय दे होनना बुंना ला आबैखौ नङाबा नों गासिबो सुजोब मोजांनो मोजां मानजि आं फैगौ मानि साफा सुनानै दोनजोब दे आयै आं आबैखौ बुंगोन आं बेखौ सुनो लुबैदों होननानै ओमफ्राय आबैखौ बुंनानै आं सुना दोनगोन भेरि गुड आइसना बेफोरबायदिनो खालाम आं एबिसिडिखौ रोंबायथ' आयै नों खोनासंनो से एबिसिडिखौ नों रोंबाय नाङा बेफोरखौ फरायनाङा आरो नोङो आं खोनासङाहाय एबिसिडि फरायग्रा फैदों बे आंनि सेराव मा खालामगोन नों फरायनानै आरो आं लेखा फरायनानै नायै देनां साख्रिबो लागोन ओमफ्रायथ' आंबो ना माबा मोनसे साख्रि मावगोनथ' साख्रि मावनो आरो नों
बेफोर लेखाखौ फरायना जेबो मोना आइ मिथिगौना लेखा फरायबासो नों जाम्बि जागोन नाथाय लेखा फरायबासोनो आनि थुनथुलियाबो बुंदों जे बेयो साख्रि मोनदोंनो मालाय पुलिसनो नोमानिया जेबो मिथिया जाम्बिसो जाबाय थायो मिथिगौना मालायनि एकदम खारबाय थानांगौ बियो आरोथ' बिराद गिनांगौ बेना साख्रिया मानो आनियाथ' फैसासो मोनोना साख्रि मावनानै बेफोरखौ बादे मानो मोनोखौ फैसायालाय नों साख्रि माने मावलायनाङा नों माने खामानिफोरखौ मावजोबनो रोंबानो देनां फैसानि फैसा मोनगोन आइसोना मिथिदों ओमफ्रायथ' मेल मामियाबो लेखा फरायनो थिनो बिसोरनि खोथाखौ लानाङा आइ नोंसोरनि खोथाखौ लानांगौ आंनि मथे सोलिबानो नों देनां बिराद साक्सेसफुल जागोन नंगौ औ आंलाय मानो नंखाय बुंनो हायो दे आयौ नै बिहामजो माथो दाबो थाङासै नोंलाय आयै आबै मिलिसा नों ABCD फरायदों दे आबै दे फरायदो दे रोंनांगौ लेखा गोरों जानांगौ देनां आबै नै बिहामजो हा प्रसाद लायनो होननाया मा जाखो दे थांदो थाबनो दाबा आरो लेट जालायलांगोन ओरैनो मा नांगौ मागौ गासिबो नायना मोजां लाबोदो फुजानि खरसाखौ खालामनानै आबाजों नोंजों दे जागोन दे आयै आथ' नै आंहा बिनानावनाव थांनांगौ लिंहरबाय थादों थाङाबाबो जाया थांनो होनखानाय जोंहा नानि थुनथुलिबो दंफैखायोनो आरो जावैसोबो दङ बेखायनो खेबसे थांस्राना फैनोसै थांबाय थानायबो जाया नालाय दे आयै मोजां थांना फैबानो जाबाय दे जेबो नङा एलाय मिलिसनिया आंजों थाबाबो जेबो नङा दे बिमा फिसा थागोन दे आरो जोङो आबै आंबो थांजाया आबै मोननाव हा नोंबो थांनोसै आबै थांबालाय थांजागोन ओजों मामाबो दंफैयोनो हो मामाबो दङ ओमफ्राय आनैबो दङ हो आरो दादियाबोथ' दंखायो थाङोबा ओंखारदे आबै दे दायो सानजों आराम थांना फैनोसै आबै सासेनाव आबै मासेनाव गथ'आ बेरायनो जादों दे आरो थांदोंहाय थांबा जेबो नङा आंहा लाखिनो मा गगोनसो नङाबा बिफाया फिसाजोखौ नाय ओंखाम होदोंना होआखै माबा गस्लाफोरखौ सुना हो माबा माबि खामानियानो जोबा आरो नङाबा हाबाब बिबारफोरखौनो मोनलायलायलाहाय फुजा दिन होनबाथाय बेबायदिनो जायो इबार खेबसेयावबो जायासै रागासो जोंबायलै आङो नै नुदों दा मबाइल मोनदों होननानै मबाइलावल' थाखायो दा बे गथ'आ ओजों बिमाया हाया जायो खामानिफ्रा एसेसो मावबानो जायो नै आफा बे ओमफ्राय नोमायंआ फैनो होननाया मा खबर लादोंना लाहराखै हो दायो लाहरगोनलै फन हरथ'वाखै आं आयै नुबाय फन मोनसेखौनो हरबावाखैनो दाबो अबाव आरो नोंबो आयंआलाय फैखागोन ना दायो हरगोन आरो ओमफ्राय बिदि होनना मबाइलजोंल' थाबाय थादे नों बेथा दा नङाबा लावथियासो बारखोनो लुबैलायदों बे बिमाजों जालायबायलै नोंनाबो मबाइल होनबाथाय बाबा बुंनोनो नांला मा जाखांबाय थारोथाय र'लै आयै गेम दसे गेलेदोंना गेलेनो होग्रो र'जोबसिगोन थाबाय थानां बे गेमजोंनो आरोथ' गेम सिङावनो हाबहैया मानो हो फनावनो हाबहै आबा सना मा बुंबाय थालै जेबोखौनो नायजाया बुंबाबो आरो बे सासेयालाय नै आइ थुनथुलि बेहाबो मन्दिराव थांनो होनदोंमोन दा ओमफ्राय जावैसोजोंसो थाङो ना हारसिंसो लोगोफोरजों थाङो जाहैखो ओमफ्रायथ' आयु हाबाब दे न'आबो दासो एसे समायसाबबायहाय लासैनो एसे जाब मोजां खालामसाबनानै लाबाय दे लिरैनो मोजांसिन जालांबायना एसे दालाय आरो आइ थुनथुलिया देनांनो लासैनो फाखानिबो लुलांगोन होनबाय नालाय मानो बिदि जाबाय थाखोब्रा दा गुमैयासो थांलाय लांसिगोन ना जालाहाय बिजों बिगुमै फैबाय होनबाथाय फना गावसो लानाया जालायथारगोन बियो बिगुमायाबो अनसोगारो नालाय जेबोखौनो बुङा दे आरो फुजा दिन मन्दिरावनो थांनो होननाया दसे थांथोंसै आइया गोसोफ्रा मोजां मोनथों ओरैनो जिउफ्राव दावराव दावसिफ्रानो जोबा नालाय आरोथ' बैसागु बोथोर सफैखानोसै आंहा आइ थुनथुलिनि हाबाया अमायाबो लासै देरहोलांखाबायहाय मासे दोनखादोंमोन आङो आयै आयु जावैसोहा माथो ओंखारबायानो मन्दिरावसो थांगोन ना न'आवसो थांगोन फालाय नोंलाय माबालै आयै आं न'आवसो थांग्रोनांगोन दे बिदिबालाय ओमफ्राय जेन'बा फैफिननांगौबा फैनोसै आसोला थाङो ना थाङा थांनोखौलाय बुंदोंमोनहाय जावैसोनि प्रसादबो माबा जगार खालामजोबखाबायमोन होमबालाय थांगोन बे दे दा थांनांगौबा फैनोसैब्रा आयै जायो दे जावैसो ओमफ्राय आंनि फना गुमै थांसै नामा नै हाय आबा थिख्ला थांसैनो नोंगुमैया फना लाबोदो नंनायनिबो नङिनिबो फनखौल' लाबाय थानाय बेलाय लाबो हा नोंगुमैया नाङा नामा फनखौ हा गुमैया दे जेबो नङा आयै आंसो दहाय होथ'खादोंमोन होथ'नाय होथ'यैनि खोथा नङा दे जावैसो एकदम गथ'आ फन होबाथाय फनजोंल' थायो
एकदम दा लावथिजों बारखोखासिगोन बियो आंजों दहायनो माबा खामानि थिनबाय बेबो गैया बिमायंनो फन हरनो थिनबाय बेबो गैया हाबाब गेमल' बे गेमावनो थाबाय थासै बियो दे बाबु मालाबा गेलेदो दे आसोल लाबोदो फना लांसै आङो जागोनब्रा गुमै दसे आब'जों रायलायहरदो ना दानो थाङो सोरबा आयौ खुगाया नुदों माबायदि दसे थाबावनोनो हाबिहा नोंगुमैया खामानि गैयैखाय नोंबायदि ओरैनो जिराय थागोन होनबा थानांगौलै गुमै बिखुनजोनि न'आव माथो गोबावखौनो थानांगौ जादों अबाव जादों लाबो गोख्रै फना लाबोनबा लाबो नङाबा दा नै एकदमबारे नोंखौ होसोखासिगोनसो आङो गथ'आ जाबाय दे ओमफ्रायथ' र' दसे थुनथुलिजों रायलायग्रोनि आङो बियो माबा मैगं बारियावसो दंहैयो गाजर लायदोंमोन मेगियाव होना जानो ना मा होनो ओमफ्राय दुन्दिया एसे फुहैदों बेखायनोसो दहाय बिहरदों आसोला मेगि जानो मेगिनो मानसिखौलाय मा बुंबावनो आरो दायो जागोननो मालाय फुजा होखांबोला एक नाम्बार जासुलिनि आयै र' ओमफ्राय नै गुमै फना दे र' लाथ' दे आं फैगासिनो मम नायलाय नोंखौ लोगो हमनो सोर फैदों आयै मम आंनिथिं नाहरना नोङो मम मा जाखो नोङो मा जाखो आंनिथिं नाहर होनदोंलै आयै मोनथिगौ ना बेसेबा बुरजा मिस खालामदोंमोन आं नोंखौ आयै बेसेबा बुरजा नों मोजाङैथ' दङ ना हो